खुलुमबाय आं दिनै सफैलायबाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसियाव बेहायनो जादों बड'लेण्ड गार्लस गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट आरो बे फुटबल टुर्नामेन्टआव दिनै बाहागो लागोन एसएसबी सिलिगुरि भार्सेस चिरां दुवार स' दिनैनि मेचआ जोबोद एक्साइटिं जागोन नोंथांमोना नायलांबाय थादो। Middle area na, kita bahas tahu. Okey.
Congrats Sirangduar. FIFA देरहाबाय थायो Sirangduara. फैबाय था बिदिनो मोनसे औ so लोगोफोर फाइनालि Sirangduar FC आ देरहानो हाबाय गासैजों स्करा जाबाय United Sirangduar FC 7 आरो SSB Siliguri 1 फंबाय देरहानानै बोरै मोनखो देरहानानै गोजोननाय मोनदों आदसा फिल्डआ बोरै गावना मोजां ना बिनिफ्राय सेमिफाइनालाव थांसिगोन दायो एगेन्स्ट टिमा बबे जागोन कलकाता रेलवे आदसा दे कंग्रेचुलेसन थेंक इउ Ladies and gentlemen, Joseph, that's number 23 from winning side. Congratulations to Joseph. Mobile number. दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै गोजोन्थों खुलुमबाय